नों दाथ' रावबो आवगायना नङाबा खोथाया गाज्रि जागोन। बारा गोबाव नाङा जोंनो दायनिगिरिखौ हमनो। बे जायनि खामानि गावनो खोथाना लायोब्ला साजाखौ एसे खम मोनगोन। जुदि जों हमनांगौब्ला हारा मुरा बुख्रेबजोबगोन। बाबु, नोंथ' जोंनि आखायाव गोलैयालासिनो गोरलैयैनो थैलांबाय। बेसेबा गोबावनिफ्राय नागिरगासिनोमोन नोंखौनो। बासिबाय नोङो। खाफाल मोजां नोंहा। बेयाव नोंसोरनि आखाइ गैयाथ'? जानो हागौ बे मानसिया थैनायनि सिगां जोंनि खामानियाव गोनां खोथा लांदों। बेनिखायनो बे केसनि सायाव रोदानिफ्राय बिजौसिम मोजाङै बिजिरना नायगोन। आरो नांगौ जायोब्ला नोंसोरखौ थानायाव लेंहरना सोंगोन आं। नोंसोर गासिबो न' थांजोबदो, जों नायसिगोन। आं गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों। नोंसोर जे मानसि बुथारलायनो हानाय जाबाय, नोंसोर बेयाव मानो थांदोंमोन? हा? जों बुथाराखैलै आमाय, जों जेबो खालामाखै। नोंसोर सानैखौथ' जों गोथैजों नुहुरथारदों। नोंसोर नङाबा सोर जानो? ओइ, मा फाग्ला बायदि बखिबाय थादों? आं आंनि फिसाखौ मोजाङैनो मिथिगौ। बियो गुबुन गोरोन्थि मावब्लाबो माब्लाबाबो मानसि बुथारनो हाया। आरो बिखौ नायनो बाग्रा गुबुन मानसिया बुथारनानै गालांदोंबोथ' जानो हानाय ना? बालुन्दायाबो सानसेखालि लाफा दुगा बायदि नायगोन नायथारगोन साननैसो उनावनो खोमागोन होननानै माइबारियाव होख्राव होख्राव बुंदोंमोनलै। आमाय, आंखौ फोथाय नोंसोर। आं मालाबा बिदि खामानि मावथारालै। आं मावनोनो हाया। नोंखौलाय बोरै फोथायनोलै? नोंथ' बिखौ गामिनिफ्राय होखारहरनो थाखाय खराखौ थिनदोंमोन। गुमै, बिसोरनाव मानसि बुथारनो हानाय साहस गैया। नायनायावनो मिन्थियो बिसोरो बेफोर खामानिनि मानसि नङा। आरो बे सोरबा बेलेग मानसिनि खामानि। होमब्लालाय सोरथो जाखो? गामियाव एफा गिदिर जाथाय जालांबाय, गामिनि सासे मानसि थद मोनदिया। खिबुथि हां लालायना थैनाय बायदि उन्दुना थायो नामा नोंसोरो? हारे, जों माबोरै थर मोननो? जोङो सानसेमानि न'नि खामानि दखाननि खामानि मावनानै मेङो। आरो जों हिनजाव मानसिफोरा मानो हराव गिदिंबाय थानांगौ जाखो? हा? आरो बोरायफोराबो सेंग्राफोराबो सानाव बहा बहा थाबायो, जेबोखौनो मिथिया। जानाय लोंनायनि जेबो थर गैया। बहा थांनानै बहा सोरजों नांलायना फैयो। आरो बोथिसे गुन्दै मोनजाफैबाथाय अमा बुन्दा बायसा दुब्ला उन्दुना थाफायो। बिदियावलाय बहा थर मोननो? दाथ' आरो बेदर फिसाजों ओरैनो लोंग्रासो जाबावबाय। साला बे फद्रियाबो जे बेबाराव बिनि बाहाखौ सेफायनांसिगोन आं। न'खराव आइ माइनाव फैनायखौ बिदि खालामना रागा फोजोंनो नागिरदों नों? होमबालाय माथो खालामनो? जाय लों बे असबनि जादा साहा बिगोन होलांजा। लासै लासै ओरैनोबा सिखावाबो मिथिबावबाय। आरो हरावबो जाबायदि महर लाना फैथारदोंमोन। आंहासो एसे बावबा जिउआनो गलांथारसिगौमोन। थै, बे सिखावखौ न' बेयाव फै जाम्बि सना। बेखौ आंनो हमगोन आरो 3000खौबो आंनो लागोन। नै सना, बे फैसायाबो जों सानैनिल'। बेनिफ्राय एक फैसाबो खरान होआ आङो। नंमारगौ ना? आंलाय नोंखौ जाम्बासो सानदोंमोन। माथो सिं सिं नोंबो बिराद सैतानानो। नाथाय गिनो गोनाङा गगलिमोनहासो। बिसोरबो मिन्थिजोब्बाय। नुवाखै मैया माबायदि जुजिथाबथारदोंमोन? बिसोरथ' फैसा होनबाथाय थैफ्रामलायोसो। गग' आरो लि? नङा। आं बिसोरखौ मोजाङै मिन्थिगौ। बिसोर माब्लाबाबो बेफोरबायदि खामानि मावा। गुमै, नों जेबो बुजिया। दाखालिसो आं बिसोरखौ दागा मागा हमखांबाय। आरो हरावसो एसे गिदिर जाथाय जालांबाय। नाथाय दिनै बिसोर मिटिंआव गैया। बेनिसो देरसिन फोरमान आरो मा नांगौ? आमाय,
अब्ला आंखौबो साननैसोफ्रायनो नोजोर लागासिनो दं मा पुलिसफोरजोंसो गिदिंबाय दं बे माया आंबो मैया हराव नुदोंमोन बिसोरखो एफा हराव बहा मानो थाङामोन सैथो खोथाखौ बुं आं है सिखावनि दावराव खोनानानैसो जों होसोलांदोंमोन गग' आरो लिमोनाबा बहाबा दं साला खालि सत्ता गावनि असे फंबाय होगारनानै खालि बिमा गदायनि फिसाखौल' आंनो बे मोसौ मानसिल' थानाय जेबो खामानि उदाय गलि गंसेनि बादै मा बिरखो नों आंनो हा सानफ्रामबो गोबोरखि गारै गोबोरखि मोनामजोब्बाय आं मानसियानो मालाबाफोर आंखौ मोजाङै रादावनाय गोसो दंना नोंना उन्दैनिफ्रायनो साला खालि बुनाय आरो रायनायल' आगै मानो बुजियाखै नों आं नोंखौ अनोथ' नोंसोर सानैनि अनलाइनाव जोंखौ मा खालामदों इयाव खुलिबाय माबार खुलिबाय आंहा खामानि दं खुलिबाय थाब माबाफोर खोथाबाय ना बिसोरो खिथागोन र' सार खिथागोन ओइ जा सोंदों बेखौ मोजां खोन्था जों आखाय होनांगौबा नोंसोर सहायनो हानाय नङा बे पुलिसफोरनि सायावबो एसे सन्देह दं आंहा हराव थरावबो खोन्थाहराखै अब्ला बोरै मोनफैखो एसे थाबैनो बिसोरो गामि फट' लानानै नागिरबाय दंमोनलै बिसोरो बे मानसिखौनो बिसोर पुलिस नङाथ' बिसोर आसुल पुलिस नङा मा नों बे बाथ्राखौ बोरै मिन्थिखो मिथियालै आं मिथिया आं सयथिबो बुंदों आं मिथिया मोजां खोन्था नङाबा टुक्रा खालामजोबगोन आं थारखौनो बुंदों आं मिथिया एसेबां गोरलै मोनगोन सानदों नामा नोंसोरो हा 10 बोसोर नेदों जों बे फैसानि थाखाय 10 बोसोर 10 बोसोर 10 बोसोर आरो बेखिनि फैसानि थाखाय जोङो सासे नङा सानै मानसि बुथारनो गोनां जादों जों फैसाया मोजां खोन्था मोजाङै खोन्था नङाबा नों दिनै खोन्था फैसाया बोरो खोन्था मानो बुथारखो खोन्थानोमोन फैसानि थाखायनो गावनि बिगुमाखौ बुथारदोंमोन बिसोरो जेब्ला आं साहेबनि न'आव गथ'फोरनि लेखा लायनो थांदोंमोन बेखौ नुनानै जों बे जायगानिफ्राय सिरि खारखामादों नाथाय 10 बोसोरनि उनाव आं बिसोरखौ नुनानै सिनाय मोनखादों जानो हागौ बिसोर जोंखौ नुनाय मोनब्ला बुथारगौमोन बेनिखायनो जों पाहारफोरखौ नागारना तामुलपुर आयंमोननाव थाफैदों आच्छा गासैबो जाथाया फैसानि थाखायसो मिलिटारि सार मिया हराव बुथारजानाय मानसिफोरथ' हटेल लानावसो नुदोंमोनलै हद्रे भद्रे सार फैसाया भद्रेनावसो दङ जोंनाव गैया सार सार मैयाबो बेखौनो खालामनो थांदोंमोन सार रमाया थगायाखैथ' सार जुदि नोंसोरखौ थगायदो होनना मिथियोबा नायबायल'था आं मा खालामगोन नायना फैग्रोनि सार नोंसोर सोर जों जेबो मिथिनो लुगैला सार सिगां होननाय बायदि बेखिनि फैसानिफ्राय जों बेसे मोनगोन नामा सार सार माबायदि बेग होलांखो सेफायनोबो हाला खुलिनोबो हाला जारलासो ओइ मा खालामदों हा मा खालामदों
बे फैसाया नोंसोरनि नङाना बेयो सरकारनिसो फैसा गोसोबा आं नोंसोरखौ फैसा खावनायनि दायाव जेलाव थैजासिम दोनहरनो हायो आं मिथिबाय र' बिसोर आसलि पुलिस नङा बिसोर नकलि पुलिससो मा फैसाया गालां आंनिसो फैसाया फैसा ओइ संसाराव बयबो लुगोसुला आरो लुभिया गोसोनि मानसि बिनि बाहेरे संसाराव रावजोंबो सोमोन्दोआनो गैया आरो बेनो जाबाय संसारनि सैथोआ आरो बेनिखायनोथ' आंबो हारसिङैनो खरा बाथ्राखौ जाय खोनासंनो गोसो दोङो बेनो खोन्था आरो जाय बुजिनो दोङो बेखौ बुजाय आरो जोंबोथ' बेखौनो लुगैयोना आरे भाई नोंनि सुखुआनो नोंनि सुथुरनि थाखाय देरसिन साजा हा बुजिबाय आरो नै दाथ' फैसानि खोथाखौ गामि गंसे मिथिजोब्बाय आरे बेजों बे बुलाय सुलाय माबा माबि महाभारत ओलै भाई दाबा फैसाया सोरनि आखायाव दोङो जों साथामबो लोगो जाना थांनो नांसिगोन नामा बुरबाक फै